सापागुरियाव थानाय नैबे फ्रेन्स धाबायाव आइजो देहा फालांगि सोलियो होननानै समाजारि बिजोङाव गोसारबाय थानाय नुनो मोनदों। नोंथाङा नैबेहाय खामानि मावग्रा हिसाबै मेगनजोंनो नुनाय थारैनो बे जाथायनि सायाव मा फोरमायगोन? बेथ' आंथ' बे बाथ्रायाथ' नंखाय सार। बिसोरो कास्टमार नालाय कास्टमार बिसोरो ज' फैनानै केबिनाव जिरायफैदों जानो। ओमफ्राय बिसोरो जाबाय, जायै लोङै बिसोर बोरै जाखो माने दावराव दावसि जालायदों आरो बिसोर। बे दावराव दावसि जालायनायाव आङो बिसोरखौ बादा होनो थांदोंमोन। बादा होनो थांनायाव बिसोर नारला नारलि जालायनायाव आङो बादा होनो थांनायावनो आंखौबो नारला नारलि खालामनाय जादों बिसोर। आंखौ हमथाला हमथालि जालायनाय बावनो नारा नाथा जालायनाय बाहाय। दाना बेहाय बे नारा नाथा जानायावनो बिसोरखौ आङो खुनुरुखुम थिनहरनो हाखांनानै आङो देहा गाज्रि हिसाबै आङो रुमाव आङो उन्दुहैदोंमोन। दा बे उन्दुहैनायाव बिनि उन्दुनायनि उनावनो दाना बे हिनजाव सानैया बबेनिफ्राय फैखो दाना आंनि रुमाव हाबैबाय। आंनि रुमाव हाबैनायावनो दाना बैसोर फैनानै डाइरेक्ट माबाफ्रा बावनो खेबहैनो मोन्दों बिसोरो बाहाय आंखौ खेबखुमादों। आंखौ ओरै सिबो लानानै नाहरबाय। आं थाकि बे लोगोआ कास्टमार फैदों होनना बुंबाय आरो। बिसोर फैनायखौ कास्टमार फैदों होननानै आंखौ फोजाहैदोंमोन बियो लोगोआ आं उन्दुनाय थानायाव। बे फोजाहैनायावनो आङो थाकि सिखारबाय। सिखारनानै दाना बिसोर हिनजावफ्राबो हाबहैबाय। ओमफ्राय बिसोरबो दाना एबारसिम खेबहै मोनबाय। दाना आंखौ सोंबाय मा खालामदों होननानै। आंथ' जेबो खालामाखै होनबाय आं बाव मा खालामदों होननानै। नोंसोरथ' नुदों होनबाय आङो। आंथ' जेबो खालामाखै होनबाय। माबा मोनसे प्रुफ दं नामा नोंनाव होननानै आं बेखौ डाइरेक्ट होनखादों। प्रुफ दंबा दानो देखाय होननानै बिसोरखौ डाइरेक्टनो। समाजारि बिजोङाव भिडिअ भिजुवेल देखायदों, बे भिडिअआ प्लेनिङै खेबनाय होननानै नोंथाङा सानो नामा? बेथ' नंखायथार एकदम गावसोर माबा खालामनायसो, प्लेनिं खालामनाय बिसोरो। गावसोर आंथ' सिङाव खामानि मावनायसो आं नुवाखिसै नालाय। गावसोर बोरै मा खालामनायखौ खेबनानै दाना बेखौ हगारबाय बिसोरो। बेथ' नंथ्रा, बे नंखायथार एकदम। दा बेखौ एकदम माबा मोनसे खालामफिनथारनांगौ बिसोरखौ, मानिनो नाङा। नंखाथारा। आं दिनैसिम आङो बेफोरबायदि 5 बोसोर 6 बोसोर जाबाय आं बे फ्रेन्स धाबायाव आं मावनाया। आं सासे कुक बावनो मावो। दासिमबो दङ आं खाराखै। मोजां होननानै आङो बाहायनो मावगासिनो दङ। दा बेबादि खालामनाङामोन ना बिसोर। जोंहाबो बिसि फिसा दङ संसार जानायाव। जोंनि माबाखौ जों लाइफखौ सेस खालामनाङा। दंस' जायो जोंहा न'खरफ्राव गामिफ्राव बरना मोनो जोंहा। रायजो राजाफ्रा नुबा गाज्रि सानो। दाथ' नुबाय बिराद आंखौ माबा खालामथारबाय ओरैबायदि होननानै। दिनैसिम आं बेबादि नङा। रायजो राजाफ्रा आंखौ मिथिगौ आं माबायदि मानसि। दासिमबो जोंनि एरियायाव सोंनानै मोनगोन। दा बेयाव आं एसे रागा जोंनाय जादों बिसोरखौ। बेबादि खालामनाङामोन ना। नंखायथार बियो। बोरै खेबना हगारखो बियो। फ्रेन्स धाबायावहाय आगोलनिफ्राय गोबां कास्टमारफोर फैयो। दा कास्टमाराथ' नैबेबायदि भिडिअखौ नुनानै बिथांमोना दुखु मोननाय बा गाज्रि मोननाय जागोन, बिथांमोननि सायाव मा फोरमायहरगोन? बेखौथ' सारमोनहाथ' गाज्रि मोननो नाङा। माने आगोलाव बेबादि नङामोन। बेथ' नंखायखा। आगोलाव बहुत आदमी आता था फ्रेन्स धाबा में। कस्टमर तो पूरा एकदम भीड़ हो जाता है। डेली कस्टमर आ जाता है। अभी भी आ जाता है। इसको सोच के नहीं आना चाहिए। आना चाहिए। इसको सोच के बंद नहीं करना चाहिए। आ जाओ खाओ पिए, ऐसे नहीं है। कभी भी ऐसे गंदा काम नहीं किया यहाँ पर। मैं 5 साल तक मैं काम किया था। अभी ऐसे गंदा काम नहीं किया, देखा भी नहीं है। ऐसे काम नहीं करने नहीं देता है। अब मालिक भी ऐसे नहीं है। इतना अच्छा मालिक है, तभी तो मैं इसलिए नहीं छोड़ता है। बहुत दिन से मैं काम कर रहा हूँ यहाँ पर।